जतन हर काहाम फाइनाय 21 जून 2025 एबाखे फाइनाय सैटरडे फुं 8टाव बिचन्द्र पार्टी बिसो जों जतन कुथुमै पालखे जों जे फाइनाय जुलाई तालो दिल्ली वो आं हिमै थांनानै जे प्रोग्राम एबा खेबा जे समाय आ दिल्ली हिम थांनानै समाय तांनानै ते आ दिल्ली थांना सिगां जत चिनि हिस्ट्रिकल प्लेस ते चिनि जत जे जों पयत खायमानि ईश्वर चिनि त्रिपुरा हानि जे चिनि हिस्ट्रिकल प्लेसेस ते चिनि जे बिलीव खायमानि गॉड बन्नी थानी जे आशीर्वाद एबा के हमारी नाना बागै 21 जून फुं 8टा निसिम नखारनाय के अब हमारी नाना बागै पहिलाव थांनाय पिलाक बिचन्द्र मननिसिम पिलाकनि यागुलो औरनि बिचन्द्र मननि को एकटा मंदिर ते पतिश्वरीनि जे चिनि हरिचांद मंदिर आरो पूजा खायमानि परे जों आमाहा कचार एबाके माता त्रिपुरेश्वरी नि मंदिर मातार बारियाव जों आरोबो जों बिनि हामारि नानाय बिनि हामारि ते बिनि हानानाय ते बनि यागुलो चाक्राकमा एबाके सबिमुरा आरोबो हामारि नि हानानाय बिनि यागुलो जों दांगाय मा दांगाय फानि ते चिनि डम्बुर डंगर ते आरोनि चिनि जे रायमा शर्मा आरोनि बोसों हामारि नानाय आबनि बागै आरो तो आ दिन तो अंगलाक आबनि बागै आ हरो जों आरो स्टे खायनाय चिनि बरम गोनां जोक एमएलए बायबो कक सालायखा आरोनि जे लोकल एमएलए बो आरनो जोंना तंनानि एरेन्जमेन्ट खायना बागै बो खायरे नायहैनाय बसाका आबनि बागै बनम बेलाय बेलायखे सिबाय ते खाबाय हामजाक माया फारो ते बन यागुलो जों फुङो जों डम्बुरो जों स्टे खायमानि परे गंडा सराव गंडा तैसाव जों स्टे खायमानि परे जों आरोबो रायमा शर्माबो जों बिनि हामारि नानाय ते जों आरनो दियायनाय आबनि यागुलो खमलंग आ सालनो जों खमलंग बेग खायै जों खमलंगनि कयटा गिर्जायावबो जों हामारि नानाय आबनि यागुलो ईश्वरनि हामारि नामानि यागुलो जों आगरतला बुद्ध मंदिर ते गेदमिया मस्जिद तेबो चिनि कयेकटा मंदिर आरो जागानिबो जों हामारि नानाय ते पाइथागो चिनि बबाग्राखर चिनि राजबारिनि आरोनिबो हामारि नानाय गाबनि बागै जत चिनि वारियर्स रंनो अबनो इनफरमेशन ना बागै नांतिनि फेसबुक लाइव फायमानि आर जतनो कायसा आं अबनो मेसेज रना मसंगो ताखुक ते बुखुक सं ते जत वारियर्स सं लाइव बेलाय अनसार्टेन लाइव नि कोनो ग्यारेंटी करै जे कथां तंसाक से जों जे कोनो मानिना खायनि खायनि सालसा तो जतनो हानो याकारि माथानाय केबो हानो मरगिया मुस्कांगो नखना अहमदाबाद फ्लाइट क्रैश मन जगाव केबो वानसगै मेया जतनो इमां कतर नगैनो फ्लाइटो कामानि फियाबा आचम सानो जत इमां मिलिं मलांसावै थापलासाय कमाय थांगा ते आरो मेडिकल स्टूडेंट्स रक जरा कैरियर नि शुरुआत खायै आरो स्राब सलें लगे माइचानाय बरकबो तो मिलिं मलांखा कमाय मा थांगा बरक मनि सबोफ्रा साबनि कपालो दारि सिजाक दं आबो केब साइमिया फियाबो जे कथां तंसाक जों जे कोनो खायनो नायसि जों कथां तंफोराव जे कोनो खायमानि आबो सालसा मुकुमंगै तंरकनाय जदाबो कुथुक मुकुमंग खांका आमनि बागै आं वानसगो जों कथां तंसाक जों ताबुक जे सुजुग मानसाक ईश्वर बा कायतर जों जे जरा रसाक अ जरानि बिसिंगनो चिन दफानि बागै चिनि हानि बागै चिनि कलगै तंजाक चिनि लुकुरनि बागै जों मंसासक
je fan tongmani je buddhi tongmani no जों याफारै मोनसेसो खायख्लांमान खा बा खायख्लांनो ट्राय खायखा अजे जरामानि तमनाबो बेलायसे जों आबनि बागै बेलायखे जों ईश्वरनो जै मतायरनो जों हामबाय मारो कारण बुफोराव जोंनि कोनो ग्यारेन्टि करै आबनि बागै गोथां तंसागनो जोंनि सुजुग दफानि बागै जे कोनो खायनानि आबनि बागैनो अजे मूल्यवान लाइफ अब बेलाय इम्पोर्टेन्ट ते ओ मूल्यवान लाइफ जों जे कोनो किछु खायख्लांमानि अबनि जे बिनिमय सिनि जे फाइनाय बसं रक सिनि जे फाइनाय फ्यूचर रक बरक सेफ ते काम करं तङै मोननाय आबन बागै ते गोबां कक सोना थांगिया के बेलायखे इमोशंस ते बिलायखे इमां नगैनो आं तिनि जे कोनो स्टेप नावै दङ आबन बागै जत्त लोकनि सोबाचो ते हामारि नांगौ ते जत्तनिनो आशीर्वाद नांगौ हामबाय खुलुमखा।